इन्ट्र'आवहाय आङो सुंद'यैनो फिसा मोनसे क्लिप्स होनानै होदों। थ' बे भिडिअ क्लिप्सनि सायावनो सावरायलांगोन फंनैसो आरो नोंथांमोना बयबो मिथिनो मोनखादों भिडिअआ माबे टपिकनि सायाव जानो थांगासिनो दङ आरो बे सप्तासेया लागातार सावरायबोगासिनो आरो गोबांफोरा सानसेयावनो मोननै गाहाम भिडिअस आगारखादों बे टपिकनि सायावहाय आरो गोसारगासिनो दं। दा आंबो फिन खेब नैबे टपिकनि सायावनो लास्टलि आङो नैबे भिडिअखौ आंबो खनसेबाव लानानै फैनाय जाबाय। थ' बिदिब्ला सावरायलांनि। दिनैनि दिनावहाय जोंनियाव बर'फोरनि गेजेराव गोबांथार बुजायनो गोरों बेबायदि बुजायग्राफ्रा ओंखारबोबाय। नैबे ससियेल मिडियानि जुगावहाय फेसबुकनि गेजेरजों इउटिउबनि गेजेरजों गोबांथार बुजायसै। थ' गोबां बुजायग्राफ्रा ओंखारबाय, गोबां जौगाबाय माने बर'फोराबो नैबे बुजायलायनायावहाय ना बाथ्रा दान्थे बिदान्थे जालायबाय थायो। जियानो जाया मानो गोबां जोङो नुबोबाय ना। थ' थर्क बिथर्क जालायो आरोना। कमेन्टसफ्राथ' आरो ओरैबायदि मार कमेन्टस ना। थ' जोबोद मोजां। दा जियानो हक आङो नैबे समावहाय थ' बे आपडेट्सखौ आङो फिन खेबसे लानानै फैबावबाय। गोसो गैयामोन आरोना लाबोनो। थ' आङो सोरनिबा पार्सनेल बाथ्राफोराव हाबहैनानै बांद्राय बाथ्रा बुंनोबो मोजां मोना आरो बेबायदि बाथ्राफोर बुंनोबो इमान आङो बेबायदि रोङाबो आरोना। थ' लाबबो गैया आङो बेखौहाय सानो। थ' दिनै जोङो ससियेल मिडियायाव फैदों जिहेतु थ' जोङो गावबा गाव जोङो दिनैनि दिनाव सोर मा मावनो लादों बेखौ मावनाया आंनि बायदिब्ला साबसिन। सोर मा मावनानै जागोन ना थ' जोङो बेखौहाय बांसिनै सिन्था खालामनाया मोजां। दिनैनि दिनाव जोङो सोरबाया सोरखौबा लानानै खारदों, सोरबाया सोरनिबा हिन्जावजों मायावबा माबा जादों होननानै बुङोब्लाथाय दिनै गोबांथार भिडिअसफोरा बेबायदिनो भाइरेल जायो आरो माखासे कन्टेन्ट क्रिएटर्सफोराहाय बेखौनो जमनानै थायो। खारन दिनैनि दिनाव मानसिफोरनो भिउस नांगौ ना। थ' बे भिउसनि थाखाय गोबाङा बेबायदिनो कन्टेन्ट क्रिएट खालामनो मोजां मोनो। एसेल' माने भाइरेल जादों होननाय माने खोनानो मोननांगौ आरो। थ' बैफोरबायदि क्रिएटर्सफ्रा बिराद थाब माने जमनानै बेखौहाय हगारनानै होयो आरो बेनो सोलिबाय थागोन बेसेबांबा दिनसिम ना। थ' आङो बारा गोलाव बुंनो सानाखै। दा जियानो हक जोङो जिथु आपडेट्स बे आपडेट्सखौ जोङो दाखालि बावैनिफ्रायनो जोङो नुबोबाय थानो मोन्दोंमोन। दा जियानो हक जोङो मोनसे बेबायदि भिडिअस जोङो ओंखारबोनाय नुनो मोनबाय आरो एमजेनि सायावनो जिथुनाखि बिथाङा बेबायदिनो मस्ट पपुलारखा, जोङो बेबायदिनो मुंदांखा इउटिउबार होननानै जोङो सिनायनो मोनखायो। दा बिथाङाहाय बेबायदि जोङो गोरोबज्लायनायखौ नुनो मोनदों भिडिअसफोरनि गेजेरजों। थ' दा गोरोबज्लायदोंबाथ' जोबोद मोजाङानो जाबाय ना। थ' बिनिफ्राय आरो देरसिन मा दंबावो ना। थ' आङो गोबां दिन सिगांनिफ्राय बेबायदि सानबोबाय थादोंमोन एक्सुवेलि एमजेआ गोरोबफिनोब्ला हामगौ होननानै ना। थ' बेबायदि आं माने सानबोबाय थादोंमोन आरोना। थ' फाइनालि बेबायदिनो दा जोङो बेबायदि मिटिंनि गेजेरजोंहाय जोङो बेबायदि गोरोबज्लायनाय जोङो नुनो मोनदों। निस्सय मोजाङानो जागोन। दा नाथाय माखासेफोरा आरो मबेबा पइन्टथिं आरो दा भिडिअसफोरखौहाय लांनो गोबां सेस्था खालामबाय थानायखौ जोङो नुनो मोनदोंना। बेबायदि सावरायज्लायबाय थानायखौ। नंगौ मानसिनि जिबनाव गोरोन्थिया सोरनि जिबनाव जायाना, मानसिसो मानसिनि जिबनाव जायो। थ' दिनै रावबो माने बेबायदि पारफेक्ट नंजोबखाया मानसियाहाय ना। थ' मानसिनि जिबनाव जायो इनसिडेन्टआ आरो बेबायदि जाथायफोरा जायो। नाथाय जोङो गोरोबज्लायफिननो हानांगौ निमाहा होज्लायनानै ना। थ' बेसो आरो बिनिफ्राय देरसिन जेबो गैया आरोना। थ' आङो सानो जोबोद मोजां जादों आरो बांद्राय आङो बुंबाय थानो सानाखै ना। थ' बेबायदिनो गोजौनियाबो एसे हेफाजाब खालामथोंसै आरो इसोरनिबो आशिर्बाद थाथोंसै। थ' आङो बेखौसो बुंनो सानो। गोबांथार ससियेल मिडियायाव सावरायबाय। थ' माने नायनो बानाय जागुलायबाय आरोना। थ' बेबायदि गोरोबज्लायनानै थानो हायोब्ला जोबोद मोजां ना। थ' सिगांनि जालांनाय जाथायखौ आरो जोङो बेबायदि बांद्राय ना
सानज्लायलायबाय थानानै आरो जेबो जाला दिनैनि दिनाव नङाब्ला गोबांथार मानसिफ्रा माने बेबायदि सावरायथिंबाय थानोसो सुबिदासो मोनोना थ' जोङो बेखायनो बांद्राय आरो बेबायदि गोलाव खालामालासिनो थाबैनो बेबायदि गोरोबज्लायनानै थाफिननायाबो जोबोद मोजां आरोना थ' इसोरा हेफाजाब खालामथों आरो सहाय खालामथों ना निस्सय गोरोबज्लायनानै बेबायदि जेन आरो सिगांनि बायदिनो मोजाङै थाफिननो हायोना थ' बेखौ सानो आरो जोबोद गोजोननाय मोन्दों भिडिअसखौ नुनानै मोजां मोन्दों आरोना थ' दिनै आङो एसे इन्टारेस्टजोंनो एकदम फ्रि फायार माने माबासो आंनिया पाबजिनिसो ओइ बेटेल ग्राउन्डखौनो दिनै एसे एनिमिफोरखौ गावख्रुबनांसिगोन माने एसे मोजां मोन्दों आरोना बे भिडिअखौ नुनानै आरो बेबायदि गोरोबज्लायनायखौ नुनानैहाय थ' एनिमिखौनो एसे साफा खालामनांसिगोन दा गोलाव खालामला आपडेट्सआ बेसेखिनियानोमोन गोबाङा गोबां खोथा सावरायगासिनो नाथाय आङो सिगाङावबो बेबायदि भिडिअ लाबोदोंबाबो सावरायखायाखै आरो आङो बांद्राय बेबायदि माने बुंबाय थानोबो माने मोजां मोना आरोना थ' जोङो बयबो गावबा गाव जोङो मा मावनानै जागोन सोर मा मावगोन जोङो बांसिनै बेखौ ध्यान होनाया मोजां आरोना गुबुननि पार्सनेल मेटाराव जोङो हाबनानै गोबां बाथ्रा बुंनाया बारा मोजां नङा थ' गोलाव खालामला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय बाय